लैथोस्रि ओइ लैथोस्रि आयै नै गांजेमा गोसोम रानिया मोनफैबाय। आयु मानसिफोरालाय मा कम्बल सिं सिंसो दंजोबो नामा इलाय गोजां बोथोरखाय? मोनफैबाय दे। दावरि आयं नोंहालाय माथो खौरां? सिं सानाय आथिं सानाय आखाइ सानायफोरा मा? माथो बुंबावनोहाय आरो आयं बुरै मानसि बेफोरलाय थाखागोन। आजिखालि सिख्लाफोरनियानो सिं सानाय आथिं सानाय आखाइ सानाय जाबाय थायो आरो जोंथ' बुरै मानसिसो। नै नोंसा लैथोस्रि आब'नियानो माथो सिं साग्रा जादों। आयु नंमारगौना माइले माला मालानिफ्रायथ' सिं सानाय जालायखो आब'? बिदिनो सम सम सायो मालाबा। सिं सानायालाय आंनाबो दङ। जोंनियालाय साखागोनखा उन्दैनिफ्रायनो एसेबां खस्थ' मावबोबाय। उन्दैनिफ्रायनो रुवाथि थाबोबाय खोथिया फुनाय माइ गायनाय जोमै सावनाय ओंखाम ओंख्रि संनाय ना सारनाय बा मा मावनो मोनाखै आं। दा बेनिखायनोथ' सिख्लाबाबो सिं सासोयो आंहाबो। बाराद्राय खस्थ' मावबाबो सायोलै बेफोरो। ओमफ्राय नोंसालाय मा न'आ ओंखारबायना ओंखाराखै? न'आ ओंखारथारसिगोन र'। थां आयं गस्लाफोरखौ सोलायनानै आथिं आखाइ सुनानै साहा कापसे फुदुंना लाबोथां आंनि थाखाय। जालांबाय आरो आंनिनो गोरोन्थिमोन आयं आंखौ निमाहा होबानो जाबाय हागौबा। दावरि आयं नोंबो माबा मा बेफोरखौनो दिहुनलाबायदो आरो आं बेफोर बाथ्राफोरखौ बावगारजोब्बाय मिन्थिगौना? दिहुननांला बेफोर बाथ्राफोरखौ आं बेफोर बाथ्राफोरखौ खोनासंनो गोसो गैला। नङा माने थेवब्लाबो नोंखौ जोंफोरो मायबा मायबि होननानै रायदोंमोन ना बेनिखायनो एसे दुखु मोनो आरो। गांजेमा गोसोम रानि बांद्राय आंनो रायदोंमोन नोंखौ। मा होननानै बुङाखैमोन आं मा होननानै रायाखैमोन आं नोंखौ। हागौबा निमाहा होमारदे आंखौ। बेफोर गासिबो आइनि थाखायनो जाजोबदों। हे लैथोस्रि आब' थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानैनो नोंसोरो जेबो नांज्लायबाय थानाङा मिन्थिगौना? आं बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआवनो गैला मिन्थिगौना? जालांबाय आरो मानसिसो जोंफोरथ' इसोर नङाना गोरोन्थियाथ' जाखायो मानसिनिया। आयं नेक्स्ट बार नोङो बेफोर गोरोन्थिखौ मावाबानो जाबाय आरो। जागोन दे आयं आं मालाबाबो बेफोर गोरोन्थिखौ मावला। मावा होननानैसो बुंदों र' ओमफ्राय मावबालाय? मावलाहाय आइ मावला आं थैबाबो बेफोरबायदि खामानि मावला। बिद्दा होनना बुंनाय बिद्दा आं एबारनिफ्राय मालाबाबो मावला बेफोरबायदि खामानि होननाय। बिद्दानोबोहाय नै बिद्दानोबो कसमसे आं एबारनिफ्राय रावनियाबो जेबो सिखाव खावला। गोरोन्थि जाबायलै फिसाफोर गोरोन्थि जाबाय। बिमा होननानै खेबसेखिनिखौ निमाहा होबानो जाबाय आरो। सनाखौ एसेबां जेव नुबाय नालाय बागरसे मानि बिनिखायनो एसे लब जादोंमोन। एबारनिफ्राय आं जाला दे जाला। बागरसे नङा न'सेखौ जाना बा फैसा नुबाबो खावला आं। नै बिद्दानोबो नै नोंसोर मानियाना बिद्दा होनागो लागि? आइ जागोन दे दावरि आयं माखौ एसेबां बिद्दा हमबाय थाखो मानिबाय दे मानिबाय। बिबारि आं नोंजों थांफायैखाय नोङो गाज्रि मोननाङा दे। आं नोंजों थांफानो सानदोंमोन नाथाय खर'आ ओरैबायदि सादों। दे जेबो नङा दे आब' आं हारसिंबाबो थांनो हागोन दे। थेवब्लाबो दा हारसिंनो मोस्रोमखौथ' लांफानो हायोमोन ना नों बिबारि? नाङा दे मोस्रोमा थांबालाय नोङो सोरजों थानो हारसिं जागोन माथो। नाङा दे आं हारसिंबाबो थांनो हागौ। दे बिदिबालाय ओमफ्राय खोजानाखौ मोजाङै लादोंबा? औ लादों दे आब' मोजाङैनो। ओमफ्राय बिबारि लामायाव मोजाङै थाल लाबाय थाबानो जाबाय। लामाफोराव सिखाव थासोयो देलै। जागोन दे आब' आं मोजाङैनो थाल लाबाय थागोन। मोजाङै थाल लागोन होननानै आरो बेंग्रि रखम थाबाय थानाङा आरो नोङो। थाया दे आङो बेंग्रि रखम। सिखावफोरखौ नोङो सहस सानदों नामा? सोरनिबा माथो खोमाफोरा जिलाय लाङोनो। नंमारगौ बाथ्रा मोस्रोम आगै सोरनिबा खोमायानो जिलाय लाङोनो माने सोरबा सोरबि सनानि सना गानलाङोना। औथ' आरो ओमफ्राय सिखावा बोना होबाय ओमफ्राय बिदियावनो खोमाया जिलांबाय। आरो गोरनानियालाय गोरनानिखौबो एकदम बोना लांखायोनो थैसै गलाय लाङोनो मालाय सोरनियाबा। नंमारगौ दे एसेबां गाज्रि बे सिखावफोरा। औलै फाप्पिसो खामानि मावनानै जानो हाया आरो बिसोरो मालायनि सिखाव खावनो फैयो। सिखाव खावै बादुला बादुलि जाबाय नालाय अबाव खामानि मावना जानो बिसोरलाय फाप्पिफोरा। औथ' आरो बेनिखायनो नोंबो सनाखौ मोजाङै लाबानो जाबाय आरो रावनोबो दिन्थिथारनाङा नोङो। दिन्थिया आङो रावनोबो सोरनो दिन्थिनोखाय आरो सिखावालाय आंखौ बोरै मिन्थिनो आं बेगाव सना लादों ना मा लादों होननानै? सिखावफोरजों नोङो मा पात्ता
मोनो आब' देनजारसो बिसोरो थाल लाबाय थायो दे मोजाङै बेनिखायनो मोजाङै लाबानो जाबाय जागोन दे थाल लागोन दे एसेबांबो गिनाङा आं थांबालाय मोजां जागौमोन दा आरो आंनिया खर'आ सादोंसो सादों गिदिंनायबो मोनदों नङाबा आं दसे उन्दुहैनि रबिबारै एकदम बोरैबा मोनथारबाय खर'खौनो दे जागोन दे आब' थां होनबा उन्दुहै थां दे आब' मुलि दङ दे मुलिखौलाय आं दहाय ओंखाम जाखांनानै उनावनो जादों र' हामाखै माथो आंलाय हामबाथाय नोंजों थांफानो सानदोंमोन दे हामगोन दे लासैनो दाबो नोङो दा ओंखाम जाखांनायनि उनाव दसे जाबावबानो जाबाय आंनिया एसे गोबाव जागोन दे फैनायाव 2-3 जाखागोन गोजान नालाय जायगाया 2-3 बारनोबोसो हानाय दे एसेबां गोजान होनबा आब' गुबुनफोरनियाव फाननो थाङाना गुबुनफोरनियाव फानहैनो गियो बिसोरो सोब खालामनोबो हानाय ना दा बेनिखायनो जोंफोरो बे सासेनियावल' फानहैयो आरो दे होमबालाय थांदे नोंहाबो 8:30 जाबाय आरो मोजाङै दे मोजाङै जागोन दे होमबा आं थांसै लाइमोनाबोखौ एसे नायबानो जाबाय जागोन दे नों बुङाबाबो नायखागोन आं दे होमबालाय थांसै आं दरजाखौलाय सोर खुलिखो आंथ' हुक मारिना गालांदोंमोन सोर हाबफैखो माथो दरजायाबो ब्लां खुलिनायसो दंखायो ना सोरबाफोर सिखाव फैदोंमोन ना मायोलै आयौ हाबाब सिखाव फैदोंबाथ' खान्था साराय गासैखौबो खावनानै लांजोब्बायलै बे आरो माइरंबोसो एसे दंमोन माइरंखौबो लांबाय खोना आं आरो जांगिलाजों संसार जाला होननानै गारना थांदोंमोन नाथाय दाथ' फैफिनबाय दा सिखावा जुदि खान्था सारायफोरखौ खावना लांजोब्बायबा आं दा अबाव ओंखाम संना जानांगौ जाखो अबाव संगोन आं दा थाखा फैसा थानायबा मा जागौमोन देनाय दा रुमाव थाखा फैसा जेबो गैयैखायसो आंनिबा सिखावफोरा फैसा थाखा मोनैखाय खान्था सारायफोरखौनो खावना लांजोबमारबायलै बे उन्दुग्रा रुमाव नायहैनि र' उन्दुग्रा रुमावबोथ' जोंफोरनिया 2000 दामिनि कम्बल दङमोन गांनै लांजोब्बायसो खोना बाला आं दा जांगिलाखौ मा होननानै बुंगोन दा नाङा होननानै गारना थांदोंमोन आरो दा फैफिनबाय दानिबा मा जाबावनो नायहैनि र' सिखाव नोङो जोंहानि रुमाव मा मोनदों हा सना नोङो औ सना आङो मा नोङो गावगायनि सनाखौ नोङो सिनायहालायाखै नामा हा माबा उनथिं बिदि जना थानायखाय सिनायहायाखैमोन आं आच्छा आइदै बुनाङालै अला गुन्दी बैथारि हिन्जाव हौवाजों लाइन मारिहैबाय थायो नोङो खिन्थानो खिन्थागोन ना खिन्थाया नोङो दाला मोखां साला खिन्था सोर हौवाजों नोङो लाइन मारिहैबाय थायो आं रावबो हौवाजों लाइन मारिनो थाङाखैलै आं गयसे आयंखौसो खबर लानो थांदोंमोन मा गयस्रि आयंखौ खबर लानो थांदोंमोन ओमफ्राय आंखौ सोङा हौवानो थांनांबाय आरो हो गावगाया आंखौ बाहेरावनो ओंखारनो होआबा दा आरो गयस्रि आयंआ थैहां लोमजाना दङ आं थाङाबाबो जाया गावगायनाव सोंनोबो दा गावगायनाव सोंबाबो गावगाया थांनोनो होनाय नङा बादा होगोन बेनिखायनोसो आं सिरि थांखुमादों नोंनियाव सोङालासिनो आं रावजोंबो लाइन मारिनो थाङाखै आं नोंखौल'सो गोसोथोयो नोंखौल'सो मोजां मोनो सना आं नोंनि अनगा रावखौबो मोजां मोना आं रावखौबो लाइन मारिया लाइन मारिया हा नोङो आंनि सिगाङाव लाइन मारिया होननानै बुंनो फैदों नोङो आरो मा होनना बुंदों नोङो आंखौल' मोजां मोनो थाख्लाखौबो बिदिनो बुङोमोन खोना आं नोंखौल' मोजां मोनो सना नोंनि अनगा रावखौ मोजां मोना होननानै दालाय माथो आंजों फैखो नोङो आंखौ बोरै गोसोथोनो हाखौ थाख्लाखौ जेरै थगायोमोन आंखौबो बिदिनो थगाय नोङो शाला बैथारि हिन्जाव सानै हौवाजोंबो नोङो अहायाखै खैजोन हौवा नांगौ नोंनाव शाला थै नोङो आंखौ मा
मानो फोथाया नोङो जों मानो गाज्रि सानो थाख्ला थानायाव नोंखौ गोसथोबाय थोबाय आरो दा नों थानायाव आं गुबुनखौ गोसथोबावगोन नामा नों सल' गुबुन हौवाजों लाइन मारिबावो आं मानसिखौ बेनिखायनो नोङो बायजोआव ओंखारनाङा होनबा बिराद रागा जोङो बिराद माबोरैबा खालामथारो आं मानसिखौ र'शाला एबारनिफ्राय नोङो बाहेरायाव बोरै ओंखारलाङो ओंखारलांबानो जाबाय नोंखौ थाला मारिनासो गालांगोन एबारनिफ्राय आं नोङो सल' आंखौसो बुथारनो थाखाय नाजागासिनो खोनालै गावगायाथ' थैगोन सल' आंखौबो नोङो बुथारनो नागिरदों हा सलि नोंखौ आं गारखाया आं नोंखौ बुनांलालै जाबाय माथो सना दखानानो बन्दसो आयु दिनैनि फैसाखौ नांथारगौमोन दालाय मोनाबा गाबोननो न'आव थांनो नागिरदों दा फैसाखौलाय बोरै होगोन न'आवबो फैसायानो गैया 5,000 नामाल'सो दङ दा लायमोनाबोनथ' लाखनि मानि फैसा नांगौ आंलाय सानदोंमोन दिनै सना फाननानै हरगोन होननानै नाथाय दा सनारि दखानानो माथो बन्दसो दाबा खुलिगोन ना खुलिया दिनै आं दा मा खालामनो दसे नेथ'नो ना न'आव गिदिंना थांफिननो नङाबा दसे नेथ'नियानो र' दाथ' टाइमा 10थायानो जाबाय दा फैमारगोन ना फैमारा जाखो दसे नेनोसैयानो दे फैनोबो हानाय दा खनरि दखानिनि नाम्बारबो गैया नङाबा फन खालामनो हागौमोन मा जाबावगोन दा लायमोनाबोनो गाबोननो नांथारगौ सनाथि आगैनि ट्रिटमेन्टनि थाखाय दिनै फैयाबा मा जागोन देनाय